mutanga bag coba ongkota habu bagera hani busano mutanga bag coba ongkota habu bagera luku chungrai da lamate hi mui manthe nari na phaiga luku chungrai da lamate hi mui manthe nari na phaiga chini hano tui sum khwlaijakha chini khana September 30 তারিখ খানি বন্ধ বিশাগৈ যেটি মাইকিং খাইনাই আর মাইকিং খাইনাই একটা উদ্দেশ্য আতিফ্রা জগ উনি ভাংমা উনি দফারক তিনি হাসতে হাসাইতে বিখা আবনো চিং চিনি ভারত হাকতর চিনি মাথানি মানানি বাঙ্গै जों खाना चिनि 30 तारिख जों सारा त्रिपुरा राज्य चिनि एडिसि एरिया जों बन्दा खगनाय आ बन्नो सक्सेसफुल खायनि बांगै जों दिनै प्रचार खायनि बांगै जों दिनै हद्राय बिसि साउथ हद्राय नि साउथ बलिनपुर खाफारबारि आ साइटटा बिसि तैगि जों दिनै बायदेलि बा अटो बाइखे जों अर्गानाइज खायनाय आशा खायगो आ त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक जतन वानचखा फायदि जों दिनै भारत हाकतर जों सिसारनि बांगै आ दिनै खानानि जे दिनै बन माने 12 घन्टा बन दिनै 6टा to 6टा अब्दि आ बन सक्सेसफुल खायनि बांगै दुगान फाट नि स्कुल कलेज जतननो खानानि 6टा फुंनि 6टानि सिमि सारै 6टानि जरागो जतनो तिरिति बाहानि तिबा सारनो जतनो नां कइगो जतनो सालसा बन्नो मानै तनि बांगै कबो बुनार हामबाय खाना 30 तारिख 30 सेप्टेम्बर चिनि तिप्रामथ पार्टी नि साख्लाइजाक चिनि हाबु बाग्रानि बिसिं पेखे खाना स्ट्राइक दंगो एडिसि एरिया गो एंखे बनो किटिंगै चिनि बुबाग्रानि मो जे साख्लाइमानि नो किटिंगै चिनि ग्रेटा टिपालेन जबानो नाखगै जों चिनि तेलियामरा एसेम्बली आन्डारो चिनि बिसि लेभेल यां चिनि हद्राय आमसाइनि जत बिसि लेभेल तमानि एरिया गो तेलियामरा एसेम्बली आन्डार अरो जों जत जागानो जों खानानि स्ट्राइकनि नतैगै जों अटो बाइके माइक एनाउन्स खायगै पनि लगे लगे बाइक रेली बुतंनाय एके जत पाब्लिक रनो जों सिसा रगा बांगै तिनि चिनि बाइक रेली संजा जाखा